बुरिया फुदुंगासिनो हांसो गाइखेरनि साहा। ओमफ्राय नै आंहा फिसाजोनि खिथाबखौ सुखांलायबाय। मा सानफ्रोमबो बेखौनो देखायबाय थायो होनना सानलायगोन। दे दिनैनिफ्राय देखायथारला आं। दानिया लोंबाय बुरि फुदुंनाय साहाखौ। साहा लोंनाय हुदा गैफेरामोन। लोङा होनबाबो बुरिया नाब्रना दौनो नागिरो। बिनिखायनो उफाय गैयैयाव लोंग्रा जानांबाय। बुरिया जागासिनो फुंनि ओंखाम, ना फ्राय मानायसो आरो पटल फ्राय। आंहा फिसाजोखौ दसे नेथ'दों। बिमाया ओंखाम जासान्दै। दाख्लै फिसाजोनि बार्थ सार्टिफिकेट मोनबोयैखौ दिनै लायनो थांफिननो नागिरदों। नै दिनैबो गराय फिसाजोंनो थांगोन। सहैग्रि एसार फैबाय होनना आंनिखौ गोख्रै नागिरना हरो। उनाव सैथाना आंनिफ्राय 50 थाखा बिना लाखियो। नै नानिनि बार्थ सार्टिफिकेटआ आरो बियो डिस्चार्ज कागज। दानिया थांफिनो आं न' फारसे। बुरिया मिस्थि जानो होननायखाय लाबाय आं थरबा। दानिया सफैबाय आं आंनि देरायाव। फिसाजोआ गोदो उन्दुलांना दं। हजों बुरिया सिखाव बादि दरजा मारिथेनानै जागासिनो दं ओंखाम। माबा मावजि बादि ना गोथां खावना जानाय बायदिनो। माने मावजि हाबफा जानो गिना दरजाखौ मारिदोंनो। नै दानिया बुरिया सार्टिफिकेटखौ चेक खालामबाय। नामफोरा फुल जानानै फैयोब्ला अफिसाव थांना बारना जोहैगोन होनना बुंदोंमोन। नाथाय भाग्य मोजां गासिबो थिगैनो दं। मिनिस्लु जालायथारो बुरिया नुनानै। हजों थुनथुलाया दं उन्दुनानै शाहरुख खान स्टाइलाव खांग्रांनानै। ओइ आंखौ दा डिस्टार्ब हो होननानै आंखौसो दम होबावलायो। बिदिब्ला फैबाय थानाय भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय।